तो हेलो फ्रेंड्स, ये वीडियो आंनि बेसेना बयखौबो नाबाय तो हिंदियाव इंट्रोखौ नालायनोसै नङा होमबा गाइस। तो हेलो फ्रेंड्स, वेलकम टू बीबी ब्लॉग एडिशन। आप सबको शॉर्ट कर दे गाइस। तो बहुत दिनों के बाद आज फिर से ब्लॉग लेके आया। तो मेरा एग्ज़ाम था, तो आज भी एग्ज़ाम था मेरा साइंस। तो साइंस का जो क्वेश्चन पेपर है वो लीक हो गया था, तो इसलिए आज नहीं हुआ एग्ज़ाम। तो ऐसे ही आज बोरिंग है ना, इसलिए बस ब्लॉग बनाने के लिए आ गया। तो वीडियो को अच्छा लगता है लाइक शेयर कमेंट करना और वीडियो को एंड तक देखते रहना, ठीक है गाइस। तो ऐसा ही बोरिंग लाइफ होगा आज। तो अब अभी हम लोग मतलब कटिंग करने के लिए आ गए गाइस। तो वीडियो को एंड तक देखते रहना, ठीक है। तो आ गया यहाँ पर, तो चलिए शुरू करते हैं। Hanaya. So guys, tadi jam खाना सिना लाइनसै ना मा होनो मिस्ट्रिया बेनो भिडियोखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय गाइस। आरो बेयाव सिनगोन दा पुरा सान्दुं गोसा जाजोब्बायलै आजिखालि। नै सान्दुंआ खेथि खालामगासिनो दं मजा होयो बि बिरु। तो भिडियोखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय। बिराद गरम जाग्रा जाबाय। सिना लाइनसै दा। ओइ लाबोय आय बारा ये मोजांखा। ओ सिंगारा ओय ये बार गासिनो नै। भिडियोखौ जोबजासिम नायबाय थाबानो जाबाय। दा खानाय सिन नागिरदों जोङो, एसे सिनना लानि र' गाइस। जुगारफोरा ओरैलै मेसिना ओइलै मानलै नै सिनिउ लोकेशन चेन्ज खालामलायबाय। पुरा दावराव जागासिनो दं माबा तामिला दं, बिनि थाखायनो जों लोकेशन चेन्ज खालामबाय ना मा होनो। दा बैयाव थांलायनोसै आरो दंफां सायायाव। नै बैयाव थांनो वहाँ पर जाएंगे आप लोग नहीं, हम लोग मतलब यहाँ पर बोरिंग मजा जायो आरोना बे जायगायाव जिरायनो। नै जिरायगासिनो नै बेसार बेस्ट बैकग्राउंड नाय गाइस, मजा बैकग्राउंड ना मा होनो गाइस। ओइ नुगै बैकग्राउंडआ गोथांनो। ओ खानाय सिना लानोसै दा एसे साइज बायनो। औ जिर' सिन आरो बे एसे माहाय जिर' गोमाय जिर' सिनसै ओमफ्राय फार्स्टनिखौ जिर' फार्स्टनिया बेलाय फार्स्टनिखौ जिर' सिनसै मारो sas gila guys, sas gila. एसे जाहांबाय, बेनिफ्राय बरफ फैदो, बरफ जाना लानि र' ना मा होनो। मारै जाखो बरफ जाना लानि गाइस, बरफ नै बेस्ट बिथिं कल ओमफ्राय बिथिं नै बरफ जानोसै। Ini kuda ini san nang.
Borok. La. La der la. La mai. Apa ini bi? Borok. Yaren? Naik kobra tadi. Guys, to sebenarnya dukung berna. Karena sini dukung berda tuh. Tak kurus berda na. Tuh kurus berda dengan sih. Mana saat demi tiada. Tuh karena sini sampai. Biar nang citu sih ini. Hello guys, ini video gue biondun saja bay. Tuh mana kurus ada mana tuh biar nang naik sih. Tidak boleh mai. Das tahu lah naik di ini. Kurus berda dengan. Mundur das ut cikadang. तो बाय बाय गाइस वीडियो को मोजां लाइक शेयर कमेन्ट खालामबानो जाबाय तो दिनै बट गनि उनाव फैदों ना तो एसे बोगनायफोरा माबा जाबाय थादों तो बाय बाय गाइस